Lucky. Chalapuy nung kipsi ang nilay faw. Mani, tuntulitin na sana japi na. Ekdom nagin ba di siw kaganang nungku. Manalang jang email ko jari na. Oरैबायदि lucky मुं खोनाबानो बेखायनो tuntuliया सन्देहल' जाखायो. माब्लाबा लोगो मोनबाना नोंखौ lucky unlucky खालामनो हायाबा आंबो tuntuli नङा. आयु हाबाब मैयाबो बै सासेया साला आंनि जुलापिखौ बासिलायदोंमोन ओमफ्राय फैसाबो होबावाखैसो गवा. नोंखौ सिमां मोगथां थांनानैबाबो सिगिहैबाय थागोन आं. मालाबा लोगो मोनबावबा दाबिगोन आं र'. गासै थाइबा गोजो जाथारो थाइबा लागोन आं थाइबा. नोंबो बायगौआ आंनि जुलापिखौ बासिनाया दैबाना जाबासो खम मोनगे. जुलापियाबो सोर होयो आंना. न'आवबो बांद्राय गोबाव थानो मोनखानाय नङा आङो. थाबैनो थांफिननांगोन ना. नाथाय बै सिख्लाखौ दाबो बावनो हायासै आङो. ना बियो पुलिसनिसो मानसिमार. आरोथ' जुदि बिदिबा नोंथ' आंखौ मालाबाबो मोना. आरोथ' जोंनि लामायाव जाय फैयो बिनि नाम निशानबो मोनखिया. हे मिस बिराद गोरोन्थि खालामगोन दे जोंनि गेजेराव फैनोबो नांखिया. उनाव आंबो बासायनो हानाय नङा नोंखौ. जोंनि गेंजों मालाबाबो फांगा लानो दासान. नङाबा बिराद गाज्रियैनो फासिगोन. उफ नाथाय नोंखौथ' आं बिराद फसायबायलै. एसेबां किउट नुफेराखैमोन आं. नोंथ' आंखौ रायदोंसो बा जायखौ खिराया मानो आंनि गोसोआवथ' बेसेबांबा गोदैसो मोनदों आङो. आंनि बिखायाव थिर गावनाय बायदिसो गावखाबाय माथो नोङो. गोसो जाथारबाथ' नोंखौथ' जेरैखि जायाबाबो लायगोन आङो. आंनि सिमांनि रानि मोगथांनि रानि एभ्रिथिं नों सासेखौनो फसायबायमोनलै आङो. दा नायनोसै आरोना उनाव मा जायो. नाथाय आंना मोननै महर दङ. मोनसे जाय जेब्लायबो आन्दोआव थायो आरो मोनसे जाय जेब्लायबो सोराङाव थायो. नानिया माथो दाबो फैदिया. आं थांनायनि सिगां बिखौ नुलांनांगोन ना आंबो. आंनि नायल' जाल' बिनानाव सासेल' जायखौ आं जिउनिफ्रायबो बांसिन अनो. नुबायना बाबु हा दासिमबो जाया जोंहा नानिना. इसेबां लेट खालामो होमबा बियो. रागाफ्रासो मा मोनोहां बिखौबो अब्बा थांनोबाबो थाबखौनो जाया. दे जेबो नङा मादै एसे देलायनो हो देलायथों दे. अब्लाबो हा नोंहासो नेबाय थानाय जाबायना नै. आंहालाय मा बुरि मानसि ओरैनो दख'ना गानबानो जानायानो. मोखांबो हाबाब मा दाफबना लायो बाबु मोनथिबायना. जोंखोल माखोलजों लाजोबो आरो जि मोदोमो. जेबो नङालै दानि जुग ना मादै बेफोरलाय सोलिखायोना. हा नै सोलिखायो होननानै दा बेफोरबायदि दाफबलाबायनानै देनां नानिखा ब्रेव जाजोबबा जोमै दाखा बायदि सयथिबो बासि जानाय जागोनहाय बाबु देनां. बासियालै मादै मानो बासिलाबायनांगौ. अब्लाबो हा हिनजावनि फिसा एसेयावनो एसे गिनाय मोनहां आजिखालि. औ मादै ओरैबाबो समायनायाथ' समायनाखाना माने मोजाङा मोजांखा. अब्लाबोहाय बाबु हा आखल आखुफ्राबो थिग नङा उनाव महर मोखाङाबो थिग नङाबा बेसे जारला जागोन नङा होमबा. जायालै मादै मानोथो जानांगौ जाखो मालाय बुजिग्राया बुजिखायोना. आयु बाबु हाबाब बेसे बुजियो होमबा नोङो. एसे जोंहा नानिखौबो बुजायबायना होहाय मालाबा अब्लासो माथायाव हाबसिगोन बेना. जागोन दे मादै. आयु हाबाब दा बे सानखौ आं मालाबा समाव जावैसो मोनफ्रां बायोमोनबा दाउदै बायदि मोनगौमोनहां. बेफोरबायदि जावैसो बेफोरबायदि फिसाला मोननोबो खाफाल नांगौहाय. नोंबा सोरनि खाफालाव दंसै. बे आइ थुनथुलियाबो एसेबो रोंबायबायाहाय गोसथोनोबो. बिनि मा होनोमोनलाय फिलिंसफोरखौलाय मानो नुवा होमबा. एसे अनथावथाव गोसथोनो लुगैथावथावनो. माबा जेन'बा सिख्लाफोरा आरो आइनि मेगनानोथ' बहा दङ मानो नुदिया. हो मादै. जेबो नङाहाय बाबु माबा मोनसे सानदोंमोन आं. ओइ सान आयै नै आं दख'ना गाननो थिनखाबाय हामा गाननाय जाखो बियो. मा जाखो नै आइम रेडि. एबार थुनथुलिनाबो जाबाय थुदो. मा जाबाय थुदो बेलाय आइ हो. मा जालायखो बिनाबो दासो नुगायखौनो मा ड्रामा खालामनो नागिरलायखो. बे आइयाबो ना जि ड्रामेबास जाबाय आजिखालि आयु हाबाब. गावखौनो गाव महारानि सानानै लाखायोलै बियो. मा जालायखो नोङो मा जालायखो थांनोसैयावसो. मा जानो आइ हो हा बेफोरबायदि थांसै होमबा बेसे मोजां सानाव नानिनि मुं दोननांगौआव. नै मा गाज्रि जालायखो आङोलाय. माथो देलायनांगौ होमबा
थुदो जाबाय आंना थां जलदि गोख्रैनो बे दख'नाफ्रा गानैना स्राय देलायना फैथां बर' सिख्ला जानानै दख'ना गानाबा मा नोंलाय आइ गानबालाय मोजां नुगौमोन आरोलै थुनथुलि होमबाबो आंखौ मोजां नुवा आरो होमबा गानाबा बिदि नङारा माने जेरैबो मोजां नुखायो थेवबो मादैया थिगखौनो बुंदों मादैया थिगखौनो बुंदों जों गावनि बिखुनजोसो नोंखौ गिदिर गोनां जेबो नंला दे थुनथुलि थांजागोन बे थुदो बिसासबो गैयालै दा आंखौसो गाज्रि मोनलायलांगोन जाया थां गोख्रै दख'नायानो गानै थां बेसे साइज नुयो दख'ना गानबासो स्राय सेरेरे बिउटिफुलनो सिख्ला देनाय नाय आंनि आइसोना अबाव माखौबा बाख्नायफ्लादोंलै देलै थुनथुलि जेबो नङा दे होमबा नङाबा दाना आंखौसो बखिबाय थालायगोन बियो मानि आं थां लेट जाबाय एसे थाब ओंखारै थांनाय दहायनिफ्राय मा खालामबाय थायो दख'ना गानबानो साइज नुथारगौमोन गानै थां फाग्लि गथ'आ जागोन माखौबा एबारथ' एक्ट्रिसफोर गानग्रा दख'नाखौनो गानना फैनोसै आङो जायोलै एक्ट्रिस बायदिखाना नोंबो माखौबा नुबाय बाबु हाबाब अख्रायानो लाजाया मा होनबावनो सोरबायदिया सहायगोनहाय बेफोरबायदिखौ जागोन दे आं सहायगोन ना जेसेबाबो आं बिराद मोजां मोनो मा होनबावनो आरो हाबाब होनाय नालाय सोरबाफोर आराम मोननाय दंना गैया जाखो मा होनखो मादै हां होनदों आरो सोरबाफोर बिहामजो फसायखुमानाय दंना गैया जाखो होनदां दाथ' मा होनबावनो मादै फसायनायालाय आं नोंसाजोखौनो फसायबायमोन दा थाबैनो लांफैगोनबो आङो देनां हाबाफोराव जाखुमा नाङाहाय बाबु लेंहरनांगोन आंखौबो जागोन दे मादै मोनजागोन बावला र' एसे उनाव आरो ना नेना थाबाय दे अब्ला जाबायना एबार नुबाय दासो बेसे समायना नुखो फैद' आं गारियाव थांग्रोनोसै दे फिसा जोंबो दिनै गोसोआव जोबोद मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय बाबु नोंखौ बेबायदि मोजां जाफिननायाव नुफिननानै ना मा होनो बुरै आंबो मालाय मा बुंबावनो गासिबो इसोरनिनो नाहरजोबनाय दिनै गोबां नाजानायनि गेजेरजों जोंहानि बे बाबुआ मोजाङाव मोजां जाफिनबाय आरो माथो दंबावो बिनिख्रुइ खुसिसिन नाथाय आदै आरो मादै नोंसोरखौ मा रावै साबायखर बुंबावगोन दे आङो नोंसोरथ' आंखौ ना सिनायो ना मोनथियो आंनि फारसे जेबोखौनो मोनथिया ना आंजों माबाफोर सोमोन्दो दङ जेबो गैया थेवबो अब्लाबो नोंसोरदि आंखौ एसेबां खस्थ'यै फोथांफिनबाय नोंसोरनि बेबायदि अननायखौ आं माब्लाबाबो थैजासे बावनाय नङा मादै आरो आदै गुबुन बायदिबाथ' बेफोरबायदि एसेबां मददखौनो खालामनाय नङामोन गिगौसोमोन ना बेबायदि जाथायखौ जोंबो एसे बोरैबाथ' मोनदोंमोन बाबु नाथाय नायगारनानैलाय बोरै थानो हानो एबार आं न'आव थांनोसै आदै आरो मादै गाबोननो ओंखारलांनोसै आङो नाथाय बाबु नोङो दानो थांनोसैबो आरो एसे गोबाव आं बेयाव दंमोन थैनाय बायदि जों न'आवबा माबोरै जानानै दङ आं जेबोखौनो मोनथिया फन हरबाय बायबाय नाथाय गैया हमजायासै बेखायनो डाइरेक्ट न'आव थांसै आं आदै नाथाय बाबु नों हारसिङै माबोरै खेबसे खैफोदाव गोलैबाय मादै नाथाय एबार नङा सोरबाफोर आरो सुथुर फैयोब्ला माबा मोनसे जासिगोन गोसोआनो मानोबा गिनायल' मोननोसै नाथाय नोंसोर सिन्था खालामनाङा आं न'आव थांनोसै आरो थांबानो हजों सहैबा आं कल खालामना खिन्थाहरगोन दे नाथाय मा खालामनो इमारजेन्सि थांनांगोन आङो हजों आंनि फेमिलियाबो आंनि सोमोन्दै जेबोखौनो मोनथिया माबा साननानै दङ आं थांथारनांगोन मादै थांथारनांगोन आङो दाथ' एसेबो मोजां जाखाबायना आङो बाबु दे थां दे बिदिबा जोंबो लाखिया नोंखौ नाथाय एसे उनाव थांब्ला साबसिन जागौमोन बाबु दाबो नोंनि हालोदा फुरा मोजां जायाखैना मा जायो जाथोंसै दादै नाथाय आं न'आव थांग्रोथारनांगोन आं गोसोआनो मानिला मोजां मोनथारासै एसेबो आं गाबोननो थांनोसै बेनिफ्राय बासथ' मोनगोन ना दादै बास गारि एनिथिं ट्रेन माबा माबि नोंथ' बिनिफ्राय बासजों सहैगोन बाबु ट्रेन गाखोनांलायनाय नङादां हासिराङावसोबालाय बांद्राय गोजानद्रायबो जायाथ' बाबु थेवबोथ' आंनि फेमिलिया मोनथियाना आंखौ बेयाव दं होननानै आदसा बेनिफ्रायथ' जेबोथ' मोनाना बै ससेनिफ्रायसो मोनगोन टाउननिफ्राय बाबु नाथाय सासे दङ जोंनि बिथिंजाय टट' सालायहैयो आरोना टाउनाव बेजोंनो रायलायबा ससे लांफैनो हागोन दे बियो द्याट्स ग्रेट अब्लाथ' बेखौनो लेंहरनोसै दादै थाब मोनहैनायनि टाउनसिम थांसै टाउननिफ्राय बासजों थांसै आङो दे जागोन दे जों माबा मोनसे एसे रायलायना होगोन जाम्बा बायदि मा मिनिबाय थाखो बियो जाम्बा मा जाखो जाम्बि मा बिदि नायबाय थायो नोजोरसो नांलायलांसिगोन ओरैनो आङो काजल फुनाखै नोजोराथ' नांबायलै हो What do you mean? मानो जाखो
माने दा जोबोद बिउटिफुल नुबाय आरोना ओरैनोबाबोथ' साइसआनो नुखायोना माखन मालाय मारखिना आयु हाबाब एसे मोजां बुंब्लाबो थगायदोंसो सानोना जारौआ बाददे आरो थुदो मेला देखायहैदो काजलखौ आंनो मा होनखो थांमारगोन थाङाबा ओरैनो बुंङोखाय आङो एबार जुलाफि दखान हैयाना बे खनसेखौ बेरायनोसै आरो जागोन दे होमबालाय सानजों आरामसे थांगोन ना होमबालाय सिनेमाबो नायगोन ना जोंहा बर' सावथुन ओमफ्राय सिनेमाबो नायगोन मेलाबो बेरायगोन ओमफ्राय जिखौ फसायथो दोलोनि नोजोरा बेखौनो लागोन आङो ओमफ्राय मेथाइयालाय सानजों बेदर गिदिर गिदिरखौ थामाम जानांगौ बे फुजानि मेलानि नामाव न' ओमफ्राय नों आंखौ केमेरा खेबना होबाय थाबानो जाबायना मिनि ब्लग बानायनोसै आङो ओइ थुनथुलिया मेला बेरायदोंलै सानजिरांजों मेला आयु हाबाब जागोन दे बेयाव थांसै जोंहा बिजनियावबो थांसै मोनसेबो मेला गाराहाय जागोन दे आरो माइनाव थाथाथ नाथाय गर्लफ्रेन्डनि मेम माथ्रायनाव होद माखुरा जे आं नोंजों बेरायनायखौ नों आंखौ गार्लफ्रेन्डसो सानलाय लाङाथो आलौ होजोबनांगौ एक्सपार्ट दङबा नोंना माने जों सानैखौ जरा नुबा एकदम मेगना सानाया ओरैबायदि आलौगोन ना बेना नोंखौ थगाफोर होदोंबा सोरबा बेबायदि गैयालै रावबो गैयाबाथ' थामाम बे मोजाङानो जाबाय होमबा नङाबा एक्सपार्ट थाखानायाना सिगांनि गोसथोनायखौ बावनायानो फार्स्ट लाभखौ बेखायनो एसे बादोबो आङो थोद आं बिदि नङालै आरो नोंनि खोथा बुङाखैना आंलाय बुंदोंसो आरोथ' ना जुदि प्रेजेन्ट लाइफनि लाभारानो एकदम हिटबाना मा फुराना थुराना बेलाय बाद दे बेफोरखौ बावजोबबावोसै नंगौथ' आरोलै मा फुराना बेलाय बाद दे आंना दाना थुनथुसनाया मा बेसे हिटखा आंनि गोसो गोरबोआवथ' मा आंनि गासैयावबो आंनि हाङावबो नोंल'सैसो न'आव थानायनि मजायानो आलदालै एसे आइनि ओंखाम संनाय ओंख्रि संनाय बिराद मिस खालामोमोनलै आङो नै आबा लक्ष्मन औ आयै हायोबा एसे गोबाव थादो हामाथो आंनियाव मावनाय बायदिसो मोनबायहां नोंखौ नंगौना आयै औ हा थाङो गोबावजोंसो फैयो न'आव एखनबा 6 मासजोंसो खेबसे एखनबा बोसोरसेजोंसो खेबसे खननै खनथाम बेफोरबायदि मा खालामलै आयै खामानियानो बिदिना नाथाय माथो मावो नोङाबा मा खामानि बेलाय जेसे गोबाव थाहैनांगौ आरो जों हरबाबो मोना फनखौबो नोंसो हरो जास्ट मोनसे खामानि आरोना आयै मोनसे कम्पानियाव मावोलै आङो एसेबां बेस्थ' खामानि बहाथो आं फन हरनो हानो दे आयै थेवबो हाजों हरबाथ' मोनबालाय मोजां जोंबो हरबा फनखौनो मोनासै नों मानो टेनसन लादों आयै आंथ' नोंसोरनो एसे मोजां फैसा हरोना फैसाजोंलाय मा जानो आबा दंबाबो गैयाबाबो हा नोंखौथ' जों खाथियाव लुगैयोना गुबुनफोराबोथ' मावहैयो थेवबोथ' बिसिनाथ' एथ' बेबायदि नङा आबा आंना एसे जुदालै आयै नाथाय आं दा मा होनना खिन्थानो हानो दे नों बुजिनाय नङाना बेखायनो नानिजों नोंजोंल' मोजाङै थायो जेब्लायबो हेपि था आं जा खालामो ना नोंसोरनि थाखायसो देनां आंहाय आरो एसे फैसा जमा जाब्ला अब्ला फैगोन आं न'आव हाबिबा माला फैसा जमा जागोन माला मा जागोन न'आवनो माबाफोर मावलाबायना जादोहाय आबा गिनाय मोनसै आं बेफोरबायदि गोजानाव थांनायाव गिनाङा दे आयै आं जेबो जायाना ओमफ्राय नानिया थाब लेंहर नानिया बेबायदि हारसिं हाला हगार हरनालै आयै आं मोजां मोना गिनाय मोनो आङो दे अब्ला थुनथुलि नोंनो दोनदो जोंहा आनै सनानि नामखौ दे आरो बिमानिया दोननो सानदोंबालाय दोनदो मा मुं दोननो सानखो नानि औ थुनथुलि नानि जोंहा फिसाजोनि गिबि मुंनि आखरानो जादों म आरे बा आबैनि मुंनि आखरजोंथ' गोबां मुं जायोना मजों दालाय मनजिथा मनालिसा नङा होमबा सोरां मेन'का मनिका माबा माबि जासैहाय जेरै औथ' आरो थुनथुलि मजोंथ' होनबा आं सानखाबायबो दे अब्ला थुनथुलि नानि मा मुं सानखो जेखि मुं दोना मानो मोजाङानो जाखागोन बियो मजोंबोथ' गोबां मुं जायोना मजों आंनि बियानै सनानि मुङा जागोन दा आंनि आनै सनाखौ नायनानै म आखरखौ नायनानै ओमफ्रायथ' आदा नोंनि मुङाबोथ' मजों जायोना मिजिं बेखायनो आं बाजै लिसा आरो आदा मिजिंजों लानानै जोंहा नानिनि मुंखौ दोनगोन आरे हाबा बिमा बिफानि मुंजों मा मुं ओंखारखो नानि आरो दङथ' आन्टि आं बहनखाबायना मुंखौ दे होमबा खिन्थादो जोंनोबो अब्ला आंनि आनै सनानि मुङा जागोन मजों आदा मिजिंनि मि आरो बाजै लिसानि लिसा माने मिलिसा मोनबायहाय आनै दोनदों मुंखौ ना
ओरै नायनाय